Diनिफ्राय आं फैलायो mana फैथ'ला देनां फैगोन गंगार बोराय मोनजाबाय थांमोन गुदुं गोथाव जायो संबाय 2 बोसोरनि एनिभार्सारि ना 2 बोसोरनि एनिभार्सारियाव पिज्जा हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बे एन महिलारि चेनेलाव गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दं आंबो दासान्दि इसोरनि अननायाव मोजाङैनो दं ओमफ्राय मिथिगौना लोगोफोर जोंथ' गांगा दप्पाजों आंजों ओरैबादि नांलायो ओरैबादि बुलायलायो जायनि थाखाय सोरबाबा सानलायलांबाय आरो मा एसे बुलायबाय थायो इदिबालाय संसारा माबोरै जालांगोन होननानै ओमफ्राय बेबायदिनो लोगोफोर नांलाय खमलाय एना एनि बुलायबाबो सानसे बुलायदों सानसे अनलायदों बेनि गेजेरजोंनो दिनै आरोबाव फिन खेबसे जोंनि हाबा जानायनि समा लोगोफोर दिनै 2 इयार्स दिनैजों 2 इयार्स जाबाय आरो ओमफ्राय जेबोथ' आङो दिनै आलारि बाथिबो सावनो मोनासै ओरैबादि माने आथुर खामानि जादोंमोन आरो मोनसे खामानिनि थाखाय ओमफ्रायनो आङो गांगा दप्पाखौ दा मोनसे गांगा दप्पायाथ' आंखौ जेखोनो मेखोनो रायबाय थायो ओंखायनो आंखौ दाबसे जायगायाव बेरायनो लांनांगोन आरो आंखौ जाहोनांगोन मानो होनब्ला आङो जानायाव बिराद मोजां गांगा दप्पाया होननानैथ' मिथिखासै खिन्थु दिनैनि सानखौ बिराद थैजासे बावगारना दंमोन मायाव गोसो होनाङो कमला बिफां हानायदो ओमफ्राय दिनै खै तारिख दिनैथ' मोनसे खामानि थांनांगोन होननानै ओमफ्राय नोङो माने आङो इयाव बिदिनो जोङो ओरै कंग ग्रुप दं नालाय ग्रुपाव माने लन लानायनि बिदिनो दावराव दावसि जाबाय दं ओमफ्राय आरो लनखौ लायाबाबो माने आं सिगनेसार होनांगौ जाहैबाय ओमफ्राय ओंखायनो आथुर लिंहरबाय ओमफ्राय आङो न' लिरनो नागिरबाय ओमफ्राय आसालिखौल' लिरस्लाबनो ओइ फैदो नों नङाबा जाथारा ओरै होनबाय नालाय आङो सिगनेसार हैनो आथुर थांबाय ओमफ्राय इयो आरो फन हरनानै ओइ जायाखैना 11 तारिख सं होनबाय थादो ओमफ्राय मा 11 तारिख मा जादों 11 तारिख जादों मा जादोंलाय दासो माने दुगैखां ओरिखां ओमफ्राय गाव खोन्थाबाय आरो दिनै मा सानदे ओरैना थांनाय फट'खौ नायना फैनाय इदि होननानै मा सान दिनै नों मिथियानोमोन इदि जाना मा 11 तारिख मा जादों 11 तारिख जादों मा जादों होनहरखायाखै आं होनबा जिबनाव होनबा नों निजिनि हाबाखौनो गोसोआव गैया मालायनि हाबाखौसो जागासिनो ओमफ्राय निजिनि हाबाखौनो गोसोआव गैयामोन दिनै 11 तारिख डिसेम्बरनि 11 तारिखआव आंनि हाबामोन नालाय दा इन्टारेस्ट आरो दिनैनि दिनाव गांगा दप्पाजों आंजों मंगलम विष्णु सर्वतोरिय होनलायदोंमोनलै दा लोगोफोर थांनोसै मायाव थाङो मायाव मा जाहोयो थुफाबाय थादों आंजों लोगोसे आं बिराद इन्टारेस्ट नोंथांमोनाबो बिदिनो आलो गोजोन संसार जालांबानो जाबाय जायफोरा ओइनो जालायबायानो इयो गावबा गाव उन्दुनानै नङा ड्रेसखौ गाननानै बिसिनायाव उन्दुबा लुथुर पुथुर उन्दुबा इदिनो जायो ओंखायनो एसे सेफटियाव थानांगौ मानसिया एख' नुवाखै दे गोसोमाव इदिनो सिथाबखायो एख' नुवाखै दे मोजां नुदो दे हेन्डसामखा ओइ गांगा दप्पा ओइ थांसै थ' दायो लोगोफोर गांगा दप्पानि एसे बेंकआव खामानि दंमोन आरो बेखौ कमप्लिट खालामबाय ओमफ्राय दा थांबाय थानोसै नै बेयाव दंफैयोमोन जोङो बरपेटा र'डआव दा थांबाय थानोसै आरो माबेयाव लांगोन नों आंखो मायाव औ माने आंखो गांगा दप्पाया जाहोनो गोनां आरो बे जाहोनो गोनांखौनो दा पुरा खालामनांसिगोन दिनै हाबानि दिन नालाय गोथाव जाहोआबा दिगदार दं लोगोफोर माय फेभरेट रेस्टुरेन्ट बिग बाइट्सआव दायो मोनफैबाय माने आङो दस्रा रेस्टुरेन्टफोरखौ मिथिया मोजां दंबाबो ओमफ्राय ना बेखौनो आङो फैबाय थानायखाय बेस्ट मोनो आरो दा थांनोसै जाहैनोसै आयौ सोबथोंलायनो हा यावबो इदि दावनानै बिराद मोजां मोनो आरो दा मोनफैलायबाय मा जागोन जानायखौ दा आङो जेबो मिथिथ'वा गांगा दप्पा ओंखायनो आंनाव नै गन्थं सिङाव पेट्रल बिरना दं नोरै
Oryznya saya. Dede menu naik, masa yang demam yang deh. Pizza. Ya? Pizza. Ma pizza? Pizza menjamai deh. Ma pizza kan? Pizza. Ya? Domino's pizza. Domino's pizza tadi nama. Waduh. Serta rengle. Pizza menu naik mana? Ya foto hendak kayaknya nalai. Sana itu numbur kayak nalai. Nih apa harus ini ya? Nama? Ya? Pizza ni mau kena kira mana kena? Ini aku nak kayak zanun banjir. Zanun banjir. Oh, ini sana. Siapa sih siapa itu? Nih pizza nih, maksakan. Ya? Macam ni? Nih corn pizza jangan. Maka? Ma ile, ma bide? Casey corn pizza. Ande? Kencang. Ma cai sate batagya. Sana loh. Sana itu, sana itu mesti kalau ma bide. Isi kejang sekali. Maya? Isi dong nak kejang sekali. Mendidian nih. Pernah akas nukarlang deh. Akas lena deh. Selena le. Asakran sih. Ini biarnya nih mencilap karena ada nih. Menibir dengan. Neng ni karena ilan apa dengan nih? Sa, nah deh, nang lagi dulu nanti. Ah. Iya mau kemana karena siapa deh ya? Yang mana alu dong? Alu panza kayak. Nama? Alu nilai, good nilai. Punya hijau kayak. Tak mau hijau kan ya? Itu ambil ada. Paham? Ya? Lugus benar. Lugus be? Lugus be? Ya, ni terang pizza. Saya kalau palet cong. Ya? Tapi pun sih tak entah. Jangan. Kasih bisa juga. Ya, boleh zakang nama. Ya? Mana sinjang ya? Ini zabai tapi sinjai zabai tak. Akai tu mana sana kita tu atra zakai. Kan pijak setelah kalau dulu be. Zokona zokai. Gudung song. Menjadi nak bilang. Gudung li, kamu tu. Cebene, oh. Kamu setelah itu ya? Kesak lananya. Kesak lana. Extend. Eh? Hah? Mana? Mana? Ah. Alu ni karena saya ikut. Oh, dia alu saya. Nama terna. Gudung, kamu sangat. Macam itu. Oh, dia kabar. Saya kadang ini aso. Sana belum sawa, besar ya. Kau dia. Ya? Oh, rasa karena. Rumahnya kan enggak? Oh. Mai ya. Lokai. Menjadi bilang. Sa. Oh, dosa. Oh, dosa. Imam eh? Baik. Naik berapa? Beli apa tu naik? Kamu tadi kalau mesti berapa? Baik. Kukurai. Boleh ada. Menjadi yang udah saya sih. 2 besar ni anniversary mana? Thank you baby. 2 besar ni anniversary oh pizza. Thank you deh. Menjawab pasangan semenjak. Menjana ini thank you. Hah? Menjawab pasangan ini best freedom.
नाथाय मोनसे खोथा टाइम फैबाय टाइम फैबाय हो मोजांसो हेपि एनिभार्सारि सना गोथाव मोनगोन ना मोनाखै गोथावथार ना आं माने मबाइलावसो नुबाय थायोमोन आरो ओमफ्राय सानसेबो पिज्जा जाफेराखैमोन गांगाथ' पानि अननायाव पिज्जाखौबो मोनजाबाय आङो थेंक इउ स' माच एसे गोथावानो ओमफ्राय थेवबाबो मम'खौ दाननो हाया मम'आ आंनि फेभरेट मोननै बिहरखानायखौनो मोनथिलाबाखै जानायाव खुनु रेस्ट गैया सस तुफान जा खोनादों मा जाबावगोन ओमफ्राय हाला हो मानो अयथ'जानि जाबाय था मा जाबावगोन खद दंना गैया हो खद दंना गैया जागोन दे नों जानायानो आं जानाय दे दिनाव जानायानो जानाय दे माया मा बुस्थु दे जानोसै माबायदिबा खद जागोन रा नामा आरो नै ड्राइ फ्राइ चिकेन फैलायबाय दिनै लुथिजोबसिगोनलै हो माबोरै सोबायानो थागोन जानानै नाय खनसे दिनै मोनसे जानानै नाय दिनै माबोरै एम्फौ एवनाय रखम तुफान नुखादों नै बेखौ जाबाय ड्राइ फ्राइ जाबाय ललिपप जोंहा नै थरायना जाख्रुबनाय होख्लायगासिनो खुनु खोथा गैया जानायाव एख' माना गैया माने रावबो लाखिनो हायाखै जानायखै नामा थरना उदैया जागा गैलालै बेथो मा होननानै दोनहरबावगोन देसुनिखौ हो बेखौ मा होननानै दोनहरबावगोन मा उदैयाव सेस नामा नालाय आंनो फिसाखौसो होबावदो नाय माया अ मा उदैयाव दोनहरबावगोन बेखौ जेनेबा माबोरै ओमफ्राय आलु गोसा जाना उदै गरम जाजोब्बाय नै लास्टाव फाइनालाव बेखौ बिहरबाय आरो फिनिसिङाव नामा जानायानोसै दिनै जानायनिल' कारबार mana itulah Selain ada nungke, kungkar berai. Kungkar berai nungka dong sana nungke.